Hello everyone, good evening to all. Welcome back again. लोगोफोर फिन खेबसे चेनेलाव बयखौ बरायग्रोनानै लानाय जाबाय। नैबे समावहाय आङो ब्लग हिसाबै भिडिअखौ लानानै फैफिनबावनाय जाबाय। जायफोरा गोसो नायलांनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा नायाब्लाबो जागोन आरोना। बिदिब्ला दिनैनि भिडिअखौहाय जागायलांदिनि। आङो बारा गोलाव खालामनो सानाखै। एसे जितुनिखि नै आंनि उनथिंजाय सिनारि नुनो मोनदोंना। थ' बे सिनारिखौहाय आरो आं नागारनानै दोरोदनोसै दस्रा फारसे। थ' गालांनो गोसो गैयामोन, थेवबो थांनांगोन, गावनि जायगा नङा जिहेतु ना। लोगोफोर निस्सय नोंथांमोना मिथिखाबाय भिडिअआ मानि सायावहाय जागोन। दिनै आङो खुनु बेबायदि आपडेट्स लानानै फैयाखै, जास्ट ब्लग हिसाबै आङो भिडिअखौ लानानै फैनाय जादों। लोगोफोर एक्सुवेलि आङो दङ तामिलनाडु। स' तामिलनाडुआवहाय बेबायदि कम्पानियाव मावनानै दङ आरोना। थ' आङो बिनिफ्राय दोरोदनोसै, एसे चेन्ज खालामनोसै माने लकेसनखौ। आङो बेवहाय फ्राय मास मोनब्रै जाबाय तामिलनाडुआवहाय, आरो दा आङो बिनिफ्राय दस्रा फारसे रावना होनोसै आरो। स' एक्सुवेलि लोगोफोर आङो दिनै भिडिअ लाबोनायनि जाहोना जाहैबाय मोनसे बेबायदि मोनसेल' नङा, गोबांथार भिडिअसफोर जोङो नुनो मोनो ससियेल मिडिया, इउटिउब। दिनै जोङो ससियेल मिडियायाव फैनाय लोगो लोगो फेसबुकनिफ्राय लानानै इन्सटाग्रामनिफ्राय लानानै गोबांथार ना। थ' आजिखालि गोबांसै, आवगोलाव एसे खमबावमोन, दा गोबां जाबाय। आरो इन्टारनेटआबो जोंहा स्पिडाबो बारा जाबाय ना। थ' स्पिडा बांनाय लोगो लोगो 4Gनिफ्राय 5G सफैनाय लोगो लोगो दिनै बयबो इउज खालामखायो। थ' मिथिखागौ, जोङो मिथिनो मोनो इउटिउबावहाय जोङो बेसेबां रां आरजिनो हायो बा खामायनो हायो, बा जोङो फेसबुकआवहाय बेबायदि जोङो बेसेबां खामायनो हायो जोङो मिथिखागौ। थ' इजि नङा एथ'बां आंनि मिथिनायाव आरो। नाथाय गोबांथार फैसाफोर मोननायखौ जोङो नुनो मोनो। बेसेबां डलार बेखौ आं बांद्राय मिथिला। जायखिजाया गोबां भिडिअसफोर नुलाबायनो मोनोना, इउटिउबनि फैसा मोनलायबाय नै, फेसबुकनि मोनलायबाय नै ना, बेबायदिनो आरो। थ' मोननाया मोनबाय थागोन, आङो रावनिबो सायाव आंहा बुंनांगौ जेबो गैया। मोननोबा बिराद मोजां ना। थ' बेबायदि रां मोननो हायोब्लाथ' जोङो दा जालदाब जुलदाब खामानिफोरखौ गारजोबनानै गासैबो माने ससियेल मिडिया बा इउटिउब प्लेटफर्माव जोङो खामानि मावनायानो मोजांसै, बा फेसबुकआव खामानि मावनायानो मोजांसै ना। थ' आंबो बेखौनो सानबाय, दा माने खामानि जालदाब जुलदाब गारनानै गाबोननिफ्राय बा दिनैनिफ्राय फेसबुकआवनो खालि माने भिडिअखौनो हगारबाय थानोसै सानबाय। बेबायदि माने एकदम गुरलाब जुदि मोनमारथारोब्ला खामानि माने जालदाब जुलदाब गारजोबथारनोसै आरो। नंगौबाबो नङाबाबो माने भिडिअआ लागातार। थ' मोनमारोब्ला थ' बेबायदि ना। नाथाय आंनि मिथिनायावहाय फैसाखौ एथ'बां इजियावनो मोना। आरो इउटिउबावनो जा फेसबुकआवनो जा, थ' रेभिनिउ फैनांगोन। आरो जोंहा भिडिअ भाइरेल जानांगोन। आरो मोनसेल' भिडिअ भाइरेल खालामबाबो बेवहाय जानाय नङा, फ्राय भिडिअआनो भाइरेल जानांगोन। थ' इउटिउबनि बायदिब्लाथ' जोङो $100 नङाबा दिहुननो हाखाया चेनेला मनिटाइज जायोब्लाबो। थ' इउटिउबाव नोङो चेनेल मनिटाइज खालामनो सोरनाबा मोनसे भिडिअआवनो मनिटाइज जानो हागौ, सोरनाबा मोननै भिडिअआव मनिटाइज जानो हागौ, सोरनाबा मोनब्रै मोनबायाव मनिटाइज जानो हागौ, सोरनाबा 100थायावबो मनिटाइज जायाबो जानो हागौ। थिग बेबायदिनो आंबो गोबां दिन नाजाबाय, नाथाय दिनैसिमबो आं मोनाखै। बोसोरसेनिबो बारबाय, बोसोरनै बेबायदि जालायलांबाय। थ' बोसोरनै बोसोरथाम जायोब्लाबो माने आथोनाबा सारेनाबो मोनाखै आरोना। थ' आंनि मिथिनायाव एथ'बां इजि नङा। थ' जोंनो दा कन्टेन्ट बा टपिकल'सो नांगौ जाहैबाय नालाय। थ' बेखायनो इउनिक मोनसे भिडिअ क्रिएट खालामनो थाखाय जोङो दिनै नैबे फेसबुकनि आर्निंआनो जा बा माबायानो जा ना, बेफोरखौ जोङो दिन्थिनानै गोबांथार भिडिअ बानायो। थ' भाइरेलनि थाखाय जोंनो भिउस नांगौ आरो भिउस नांगौ। खालि भिउसखौ नागिरनानै
दिनै भिडिअसफोरखौ बानायनाय जायो आरोना। जियानो हक मस्ट वेलकाम, गासिबखौबो वेलकाम खालामो। जायफोरा गोसो खालामनो हागोन, सम होनो हायोब्ला भिडिअ बानायनो हागोन ना। थ' खस्थ' खालामोब्लाथ' आरो जेरावबो मोनखायो, खामानि मावोब्लाबो मोनो। थ' इउटिउबाबो मोनसे बेबायदिनो कम्पानि ना, थ' जेरावनाखि गिदिर मोनसे प्लेटफर्म, गोबांथार रोजा रोजा सुबुंफोरा बेवहाय हाबनानै बेबायदि खामानि मावगासिनो। फेसबुकआबो थ' बेबायदिनो इन्सटाग्रामनिफ्राय लानानै गोबांथार ससियेल मिडियानि जुग, बयबो फैनो हागोन, थ' खालामनो हागोन। नाथाय आं बेखौसो बुंनो सानो, एथबां इजियाव आर्निं खालामनो हाया दै। फैसाखौ रावबो ओरैनो होआ, थ' नोङो खस्थ' खालामनांगोन आरो थावरिनो हानांगोन, आरो बेवहाय नोङो टिकिनो हायोब्लासो थ' मोनगोन। नोङो भिडिअ बानायनानैनो बानाय जालांगोन आरोना। थ' बेबायदि अबस्था। आं रावनिबो सायाव जेबो बुंनो सानाखै। थ' बेबायदि आर्निं जामारोब्लाथ' आरो जोबोद मोजां ना। थ' मास मोननैनियानो जा, 6 मासनियानो जा, 7 मासनियानो जा, बोसोरसेयानो जा, आं बेखौ जेबो बुंनो थाङा। थ' जोङो जुदि आर्निं खालामनो हायोब्ला मानोथो ओरैनो थानो ना, बयबो खामायनो हागोन। मोजां मोनसे प्लेटफर्म। थ' वेलकाम खालामो जायफोरा गोसो, दिनैसिमबो फैयाखै स' फैनो हागोन। फैनानै मावोब्लानो जाबाय आरो टिकिनो हायोब्ला ना। थ' मोजां कन्टेन्ट बानायबाय थायोब्लाथ' आरो मा मोनगोन सानसे समाव, मोना नङा। लोगोफोर, आङो दिनैहाय भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामला। एक्सुवेलि आङो बे जायगाखौ गारनानै थांनाय जासिगोन आरोना। बारा दिन गैला दै, आङो बे लकेसनखौ नागारनानै दस्रायाव माने बेबायदि दोरोदनोसै आरो। थ' दाबसे जायगायाव थाबाय थानो माने गोसो गैला। थ' बिनि थाखायनो आङो एसे माने दोरोदनो सानबाय। नाथाय न' फारसे माला मोनहैगोन जेबो गेरेन्टि गैया। स' बाहेरायावनो दंथ'यो। एसे टारगेटफ्रा फिलाप जायोब्लासो माने बाहेरनिफ्राय थांनो सानदों आरोना। थ' जियानो हक लोगोफोर, नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। गोजोन्थों, बाय बाय।